फैदोसो नै गरायबो गाखोनो मोनगोन मैदेर गाखोनो मोनगोन पेराग्लाइडिंबो दं बेयाव गाखोनो मोनगोन धिरबिलाव नै आरो गराय गारि नै सोर सोर गाखोनो गोसो आयै दावखेलाव दङसो नै दावखेला दाउ बेरायनो थांगासिनो मालायनो सिगाङाव Sekitarlah, sekitar. Gauran Bridge. Halo logoफोर नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दिनै जों नै माने मोसा होगदावआव जों बेरायनो फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो होगदाव इक' टुरिजम गेटआवथ' बिराद मोजां पिकचार होनाय दं नै नायदो बेफोर बुस्थुखौ नुनो मोनगोन ना मोना सिङाव हाबनानै नायसै जोङो लामायाथ' नै साल बागान दं आरोना बेजोंनो खाथियाव दङ बेनि अपोजिट साइडथिंजाय माथाय र' नाहरनां बेनि साइडथिंजाय दं नै आलायारन रेसिडेन्टेल स्कुलनो बेनि साइडआव दं आरोना नैबे दा जोङो बे सिङाव थांसै दसे हाबनानै नायसै आरोना लामायाबो बिराद मोजां क'क्राझारनिफ्राय फैनो नै बिथिंजाय थांबाय सिदा दिप्लाय थांनो हागोन बिथिंजाय धिरबिलबो थांनो हायो चलो मा जाखो गारियालाय वाव लामाया नै हाग्रा सिं सिं आरोना दाख्लैहाय अनिल दामोनहा बेयावनो मोनसे एलबाम खालामफैदों बेखौबो जायगाखौबो खिन्थागोन आं गेट पास दायो जों नै माने गेट पास लायो आरोना गेट पास जानो 50 थाखा लादों बाइकनिफ्राय बिस्राबो माने खस्थ' खालामो नालाय जायगा साफा थाफा बानायनायनि खोथा ओंखायनो जेबो नङा जायगाथ' मोनबाय ना Dukang nila dukang nila apel kumla. Teng suhu ada. मावजों गोजौजों ओंखारलाबायनो आरोखि Ramo Krishna माबायदि जायगाया फसायाखै सुइस गेट नलेजनि फिसानो सुइस गेट चलो कहाँ जाएगा अभी ओइ खाथियाव खांख्राइ खनदों बन सिनदों आरोना बन सिनदों जायगायाबो खावसे साफा बानायगासिनो दं दाबो क्लियार जाजोबाखै खोमा बिदिबोले गिस्टिकनि माबायाव सोलियो आरो गिस्टिकनि माबायाव सोलियो नामा बाब गोजौथारलै स्टेपनि नोंस्रा गाखोग्रा एबारसो दंब्रा वाव जायगाखौ सिनायदोंना दाखालि अनिल दामोनहा बेयावनो मोसादोंमोन आरोना एलबामखौ बेयावनो खालामदोंमोन दायो जों मोसा होगदावआव बेरायखांबाय आरोना दा बहा थांगोन धिरबिलखौ नायसै दिप्लाय थाङो धिरबिल थाङो दिप्लाय थाङो दिप्लायाव बारा दिप्लाय नङा धिरबिलावसो दं धिरबिलाव थांसै ना दायो जों होनबा दिप्लायाव दसे थांसै दिप्लायखौ दसे नायनानै फैनो नै बिदिनो लेफ्ट साइडजों आरोना धिरबिल थांबाय ओरै राइट साइडजोंजाय दिप्लाय थांबाय आरोना
चलो दिप्लाय चलो जों दिप्लाय थांसिगोन आरोना जों खिन्थु मेन गेटजों हाबा दस्रा लामाजों साबसिन सिखाव लामाजों मानोना जों फैसा होआ दिप्लाय हामोनबा लामा मोनबाय दिप्लाय बिलनो लामाया नैबे आरोना थ' लोगोफोरजों माने मेन गेटजों हाबा आरोना दस्रा साइड मोनसे लामा दंमोन बेजों हाबनाय नायसै सहैगोन ना सहैया नाय नैबेथिंजाय मेन गेट थाङो आरोना जों नैबेजों हाबबाय बेनो आरोना दिप्लाय नोंथांमोनाथ' बे दालांखौ मिथिखायो खोमा दिप्लायनि एसे साइडआव बे दं दालाङा हिनजिं ब्रिज लहानि मालाय नाव सालायो नाबो मोनो गिदिर गिदिर दैयाव बिरादनो मालाय गोमथारदों नै बाब सिगां जाना गोमथारदों मालाय ओरैबो Mereka halus nama. Sini ada mana? Sini. Ini mana mulai? Party on the roadside. बेफोर गासिबो दिप्लायावनो दंजोबो आरोना नायफैनो हागोन दिप्लायाव थांसै ना दसेनो चलो दायो दिप्लायाव सौफैबाय केपास लायोलै गारिनिखौ पेराग्लाइडिं ना मा होनो दायो जों दिरबिलाव सहैबाय नै दखानफोरबो होदों आरोना दावखेलाव दंगासिनो दावखेला थ' लोगोफोर जों नै दिरबिलाव सहैबाय आरोना बेयाव मैदेरबो गाखोनो हागोन दायो आं मैदेरखौ देखायगासिनो दं नै गाखोनो नागिरदों गाखोनो गराय गारि नै सोर गाखोनो गोसो आयै मोदान नोंसो गराय गारिया दिरबिलाव सोर गाखोनो गोसो माबार फैदोसो गाखोफैदोसो नै गरायबो गाखोनो मोनगोन मैदेर गाखोनो मोनगोन पेराग्लाइडिंबो दं बेयाव गाखोनो मोनगोन दिरबिलाव नै आरो कागो किमानने 150 टाका सासेयाव 50 टाकानो थाखा माबायदि मोनदों गराय गारिखौ नायनानै
मोजां मोनदों गाखोनो लुगैयाखै गाखोनो लुबैदोंमोन ओमफ्राय गाखोनो लुबैदोंमोन ओमफ्राय दा र' पेराग्लाइडिंखौ मालाबा गाखोफैगोन थाबावगोनदां सानबेसे थागोनथाय दखना गारि खेला गेलेफै सालु दखना गारि खेला गेलेफै डाबल नाम्बाराव सिखारोबा खेबसेनो गांथाम मोनगोन सिंगलाव सिखारोबा गांसे मोनगोन गेलेफै सालु लोगोफोर दिनैथ' बिराद बेरायनांगौखौ बेरायबाय आरोना जों दा नै धिरबिलावनो लास्ट बेरायबाय जों दा बेनिफ्राय न'आव थांफिनसिगोन आरोना दा नोंथांमोना दिनैसिमबो आंनि भिडिअखौ जाय साबस्क्राइब बानायाखै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो 2K जानो बारा गोबाव गैला आंना अननानै थाब 2K खालामना होदो लोगोफोर